फेरेंगा नोंनाव दिनै बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि अभिशाप नांबाय नों दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जेरै सोगाबदों मैदेर दै गाबहोदों न' बां माने बुस्रांनानै जेरै होखारलाबायदों दै नोंनि अभिशाप नोंनाव बे नांबाय नों बेनिफ्राय बारग'नाय नङा नों जेरावखि थाङा मानो नों खुनु दिन नों जै जाया नोंखौ रायजोफ्रा हिसाब लाखाबाय नों देरहानो हाया जेरावबो रायलायखाजोब्बाय फेरेंगानो भट दा होना बयबो बुंखाजोब्बाय दा दिनै बेयो जों नुगासिनो दं बेयो दिनै गावनि समस्थिखौनो दिनै नागिरना मोनाखै अबाव दारायनो अबाव मानो अबाव माने गाव देरहागोन आलाय सिलाय रायजो राजाखौ जेरै आलाय सिलाय खालामदों दिनै फेरेंगा आलाय सिलाय जानो थांगासिनो दङ बे गवा बिहा दा रायजोफ्रा बेनो रावबो भट नाङा जों खावलायो बे जेराव सिना फेरेंगानो जों गांसे भट नाङा रायजोफोर बेखौ एखे आउट खालामथारनांगौ आरो बेबायदि मानसिया बर' जातियाव थानो समाया बेबायदि मानसिया जोंनि खुंगिरि जानो हाया आरो बेबायदि मानसिया खुंगिरि जानायनि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव गाज्रि घटना जाबाय थादों दिनै जोंनि गेजेराव रायजो राजाफ्रा आलाय सिलाय जानांदों गाबगुखु जानांदों न' बां गैयै जानांदों दा गरसे रायजोफोर गोरिब गुन्द्राखौ जायफ्रा होखारदों जायफ्रा आलाय सिलाय खालामदों बेबायदि मानसिखौ जों आलाय सिलाय खालामनांगौ बेबायदि जों गांसे भट नाङा बेखौ एबार होखारथारनांगौ बेखौ बिटिसिआव पावाराव फैहोनो नाङा रायजो राजा बयखौबो खुलुमनाय जाबाय जे जों दिनै मोनसे हानि जेंना लानानै बेयाव खौरांगिरिफोरखौ लिंहरनाय जादों आरो रायजो राजाफोरनो फोरमायनो होननानै ज' जादों दा आंजों लोगोआव दं आंनिनो फंबाय बिथांमोनहा खोब माने दासान्दि मोदोम दुंनानै बे ट्राइबेलनि हाफोरखौ जाहाथे नान ट्राइबेलफ्रा मोना बिनि थाखाय बिथांमोना आरटिआइ खालाम लेखा दिहुनगासिनो दङ दा बिथांमोनहा गोबां लोगोफोर दङ दा नैबे जाबाय जोंनि आदा भुमिधर दैमारि दा जों जयैनो मावलायबाय थाखायो दा बिथांमोननि मोनसे रिपर्ट लानानै जों दिनै बे माने प्रेस मिटखौ खालामनो हादों दा बिथांमोनहा आरटिआइ खालामनानै रिपर्ट मोननाय बादिब्ला बे क'क्राझार टाउन वार्ड नम्बर 1 बेयाव भीमदेब ब्रह्म बिफा चक्रमणि ब्रह्म बे बर' भातारमारिनि दा बिनि हाखौ दाग नम्बर 392 बे माने दाग नाम्बारनिफ्राय गासै 2 खाथा सेदुलेसा हा अलरेडि बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ सेक्रेटारिनिफ्राय दिनै मोनसे एलटमेन्टनि अर्डार हरबाय ट्रेन्सफारनि अर्डार हरबाय दा बे हाखौ सासे नान ट्राइबेल मानसि रनेन्द्र चन्द्र सरकार सन अफ लेट सनातन सरकार बे क'क्राझार वार्ड नम्बरनि दा बेनो ट्रेन्सफार खालामनानै होनाय जाबाय दा आरो फाइला इतिमধ্যে क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटियाव फैबाय बे डेभेलपमेन्ट अथरिटिया जुदि फाइनाल एप्रुभेल होयोब्लानो बेनो बे हानिया बे माने सरकारनि नामाव ट्रेन्सफार जासिगोन आरोखि दा बेखौ अलरेडि मिथिनानै जोंना बे फंबायमोनहा गावसिनि लोगोफोरखौ लानानै सार्कल अफिसाव थांबाय सार्कल अफिस थांनानै सार्कल अफिसारबो रिपर्ट लाना फैबाय सार्कल अफिसारा बुंदों गावनिफ्राय जबरदस्ति रिपर्ट लांदों बिटिसिआ ना बुंदों आरो दा बिनि फाइल नम्बर टाइल नम्बर गासिबो लाजोबनानै बिसोरो बिटिसिआव थांबाय बिटिसिआव थांनानै बिथांमोना दा बेखौ रिटेन मोनसे कमप्लेन होनाय जाबाय बेखौ एलटमेन्ट होनो नाङा बेखौ इमिडियेट एलटमेन्टखौ केन्सेल खालामनांगौ होननानै बिथांमोना होदों दा नर'जों लोगोसे जोंहा दङ बिथां नर कुमार ब्रह्म आरो बेजों लोगोसे दं राजिब कुमार ब्रह्म आरो बिनि लोगोफोर दङ रामचन्द्र ब्रह्म सरगम ब्रह्म दा बिदिनो गोबां बिसोरनि लोगोफ्रा दा बेखौ माने अर्डारखौ केन्सेल खालामनांगौ होननानै मोनसे माने कमप्लेन लेटार होनानै दोनबाय दा थांनानै आरो खबर लाबावबाय दा बिथांमोना बुंदों जाहैबाय जे कमप्लेन होबायब्ला जों बेखौ नायगोन दा खिन्थु बे जिनिसा जुदि अथरिटियाव फैयोब्ला अथरिटिया बेखौ एप्रुभ खालामब्ला बे फाइनाल बियो सासे बर' फिसानि हाया नान ट्राइबेल मानसिनि आखायाव थांसिगोन ट्रेन्सफार जासिगोन अलरेडि बिनि अर्डारा जाखाजोब्बाय गासिबो बे अर्डारखौ नैबे अर्डार बे बिटिसिनिफ्राय होनाय जइन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे अर्डार दा बेखायनो जों दा माने क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटियावबो बुंनाय जादों बे हाखौ जाहाथे एप्रुभेल दाहो होननानै दा बिदि माने 6 सिडुल एरियायाव सासे माने बर'नि हाखौ ट्राइबेलनि हाखौ नान ट्राइबेला बायनो मोना आरो माने हाया ट्रेन्सफार जाया बिदि रुल्स खुनु गैया दा साननो गोनां बाथ्रा दिनै बिटिसिआव मानो बे 6 सिडुल एरियानि हाखौ नान ट्राइबेलफोरनो मानो होगासिनो दङ बेसो गिदिर साननांगौ बाथ्रा जों रिपर्ट मोनगासिनो दङ दा दिनै बे लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ जोंना माने बिआर फेरेंगा रन्जित माने बसुमतारी
बिथाङानो नायगासिनो थायो बिथांनि माने बिबानाव दा बिथांनि माने डिपार्टमेन्टआव दिनै गोबां जायगायाव दिनै जेराव माने ट्राइबेल नङि मानसिफ्रा माने हा मोना दिनै बे हा मोनै मानसिफोरनो दिनै हा होगासिनो दं जों बे रिपर्टखौ आर्टिकेलाव मोनगासिनो दं दिनै बेंटल सार्कोलनि आन्दारावनो गासै 56 माने फेमिलिनो दिनै बिथांमोना माने हा एलटमेन्ट होबाय जायफ्रा ट्राइबेल नङा गभर्नमेन्ट खासायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया माने प्रटेक्टेड क्लास मानसिया हा मोना बे प्रभिजनाव गैया दा ट्राइबेल मानसिनो जेराव खिथा होनो हायो ट्राइबेलनो हो खिन्थु ट्राइबेलफोरनो होआखै गुबुन थानो मोनै मानसिनो होदों दा जों बे लिस्टआ जोंनाव दंजोबो गासिबो आरो बेंटल सार्कोल नङा गोबां सार्कोलनि आन्दाराव गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि हा होनाय रेकर्ड जाहा दं आरो उदालगुरि जिल्लायाव बिदिनो टंला माने सार्कोलनि आन्दाराव दिनै गोबां गासै माने 250 जननि बारा फेमिलिनो ट्राइबेल नङि मानसिनो दिनै गभर्नमेन्ट खासायाव हा होदों एलटमेन्ट होदों दा बेफोर हा होनायखौ लानानैसो दिनै दुगा माने जेरावबो बुंगासिनो दं जे जोङो बयनोबो हा होगासिनो दं माने बिटिआर सरकारा माने बयनोबो हा होगासिनो दं फाट्टा होगासिनो दं एलटमेन्ट होगासिनो दं दुगा बुंगासिनो दं दा जों बे माबाखौ जोङो अपोज खालामो जेराव ट्राइबेलफ्रा हा मोननांगौ बेखौ होआखै नन ट्राइबेल हा मोना नन ट्राइबेलसो होगासिनो दं जों बेखौ अपोज खालामो आरो बेखौ इमिडियेट केन्सेल खालामफिननांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेखौ जुदि इमिडियेट केन्सेल खालामफिननाय जायाबा जे बेखौ आयेननि बेबस्थाबो लानाय जागोन 6 सिडुल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना बे बेल्ट ब्लकनिल' बाथ्रा नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायावबो 6 सिडुल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा बायनो मोना हा ट्रेन्सफार जाया दा बिसोर जे हा बायनोबा गावसोरनि गेजेराव जेनेरेल एरियायाव गावसोरनि हाफोरखौ बिसोर ट्रेन्सफार खालामनो हायो बायनो हायो बेयाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु जेराव माने 6 सिडुल एरिया बेफोराव बिसोरो बायनो मोना हा ट्रेन्सफार जाया दा जों बेनिखायनो दा दिनै गभर्नमेन्टखौ जों जावले बुंदों जे बेफोरबायदि हा होनायखौ बन्द' खालामनांगौ ओमफ्राय लोगोसे जों बुंदों दिनै बे जेसेबां माने 6 सिडुल एरियायाव खासा दं गभर्नमेन्ट लेन्ड दं बेफोरखौ ट्राइबेलनो दिनै जोङो माबानि थाखाय दाबि खालामदों एलटमेन्ट होनांगौ होनना दाबि खालामदों आरो लोगोसे जों दाबि खालामदों जे दिनै गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया दं जोंहा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बिटिसि एरियायाव गासै माने 3.5 लाखनिबो बारा खासा 4 लाख बिगा हा बे गासिबो एनक्रचमेन्ट जाजोब्बाय दा बे एनक्रचमेन्टखौ जोङो क्लियार खालामनो थाखाय गभर्नमेन्टखौ बुंबाय थादों होखारनांगौ होननानै खिन्थु दिनै बिटिसिआ बेखौ होखारनाय खुनु बेबस्था लायाखै होखारनांगौ दा बेफोरखौ जुदि होखाराबा सोर होखारनो फालाय आरो लोगोसे जोंहा माने बे बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनायनि बाथ्राखौ लानानै जोंहा हाइकर्टआव मोनसे अर्डार फैदों जे 9 डिसेम्बर 2019आव हाइकर्टआ अर्डार होदों जेसेबां माने ट्राइबेल बेल्ट ब्लक इलिगेलि एनक्रच हाबनानै दङ बे इलिगेल एनक्रचफोरखौ होखारजोबनांगौ गासिबो ओमफ्राय ट्राइबेल हाखौ ट्राइबेलनो रानना होनांगौ बे रोखोम मोनसे क्लियार मोनसे अर्डार दंखायो हाइकर्टनि दा दिनै बे क्लियार अर्डार थासेयावबो दिनै जोंना बिटिसि गभर्नमेन्टआ मानो मावाखै मानो जेबो खालामजाया दा दिनै बे बाथ्राखौ जों माने सोङो गभर्नमेन्टआ दिनै आसामाव गुबुन जायगायाव दिनै माने गभर्नमेन्ट हानिफ्राय फरेस्ट माने लेन्डनिफ्राय दिनै गोबां एनक्रचफोरखौ होखारगासिनो दं होखारदों दिनै दा एफा जुदि होखारदोंब्ला माने आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसि सरकारा मा खालामना थादों दिनैलाय मानो सिरि जोंनाथ' आयेना रोखा रोखाथार ट्राइबेल बेल्ट ब्लक मोनसे जोंना माने माबा आयेन दं आरो लोगोसे जोंहा 6 सिडुलनि माने आयेन दं जोंहा मोननै आयेन जोंहा दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकआ दादों जोंहा 1947आव दादों 1947आव दादों 5 डिसेम्बराव 5 डिसेम्बर 1947आव बेल्ट ब्लकखौ दाजेनदों आरो बे समनिफ्राय खुनु नन प्रटेक्टेड मानसिया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनो मोना दा जोंना बै 1947नि बाथ्रा दा गथिखे जोंनिया ट्राइबेल बेल्ट ब्लक जा दं बेखौ होखारनांगौ आरो गुबुन समाव बेल्ट ब्लकनि माबाखौ दानाय जादों बे समनिफ्राय जाय समाव दादों बे समनि उनाव सोरबा जुदि हाबना थाफैदोंबा बेखौ होखारनांगौ दा दिनै माने आसाम गभर्नमेन्टआ दिनै गुबुन जायगायाव होखारबाय गावसिनि जायगायाव होखारबाय गभर्नमेन्ट खासाव हाबनानै थानाय फरेस्टआव हाबनानै थानाय दा दिनै जोंनियाव एथ' मानसि हाबनानै थाबाय बेल्ट ब्लक एखे हायाव आयेनखौ सिफायनानै बेल्ट ब्लकनि आयेनखौ सिफायनानै हाबनानै थाबाय एफा बुरजा दिनै बेखौ होखारनांगौ हाइकर्टनिबो अर्डार दं
दिनै बेखौ जोंनि माने बिटिसि सरकारा मानो होखाराखै बेसो गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो दिनै फरेस्ट ओनसोलाव होनना बुंदों फरेस्ट ओनसोलावबो दिनै गोबां माने दिनै गुबुन हारिफ्रा हाबनानै दंफैयो गुबुन हारि गुबुन संकसनिफ्राय आरम्भ खालामनानै ओजों एनके डिभिजनसिम नर्थ कामरुप डिभिजनसिम बे हाग्रासिम जेसेबां लोब लोब हाबा माने मानसि हाबदों बे जायगाफोरनि माने जायनाखि एनक्रचमेन्ट जादों बे जायगानि मानसि नङा बे गासैबो बाहेरानिफ्राय फैनाय गुबुन झारखन्ड थारखन्ड बिहार बेंगलनिफ्राय फैनाय दा उथे बिसोरखौ मानो दोनगासिनो दं जोंनि मानसिया जोंनि बिटिसि सरकारा मानो दोनगासिनो दं मानो होखाराखै दा दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जोंनिखौसो जोंना होखारो दा दिनै हाग्रा ओनसोलाव जोंनि मानसिया दङ दा बेखौ होखारलाबायबाय गोबां न' बां सावदों दा सोरखौबा गावथारदों आलाय सिलाय खालामदों दिनै बर' फिसा दिनै गाबगु जाबाय दा सोरखौ खालामदों जोंनि मानसिखौ खालामदों मानो बिदि जागासिनो दं दिनै दा जोंनि मानसिया दिनै मानो गावनि हाखौ उद्धार खालामनो थाखाय मानो नाजाखै दा जों बेखौनो बुंदों दिनै फरायसा आफादखौबो बुंदों बे दिफेन बर'मोनहा दिनै मानो सिरि मानो एथ'ग्राब साइलेन्ट जानानै दंफालाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ दिनै होखारगासिनो दङ हाखौ माने दिनै क्लियार खालामगासिनो दं गभर्नमेन्ट हाफोरखौ खासाफोरखौ खिन्थु जोंनाव दिनै खासाफ्राव दिनै नन ट्राइबेल मानसिखौ दिनै सोगासिनो दं जोंनिया बेफोराव दिफेन बर'मोन मानो बुङाखै सिरि मानो थादों दिनै फरेस्ट एरियायाव जायफ्रा एनक्रच जादों बे एनक्रचारफोरखौ दिनै होखारनांगौ जायफ्रा बाहेरानिफ्राय थाफैनाय बेखौ होखाराखै खिन्थु जोंनि बर' फिसाफोरखौसो होखारदों मानो होखारदों दा दिनै बेफोरखौ दिनै जोंना दिफेन बर'मोनहा बुंनांगौमोन एबसु मानसिया बुंनांगौमोन बेखौ जेबो बुङाखै दा दिनै बेखौ जों क्लियार जानाया मोजां फरेस्टनि खेथ्रआवबो फरेस्टआव जोंनो माने मोनसे आयेन जोंनो खालामना होदों जे माने फरेस्ट राइट एक्ट 2006 दाना होदों बे ट्राइबेलफ्रा फरेस्ट डुवेलार्स हाग्रा बंग्रा हाबनानै थायो ट्राइबेलफ्रा हाग्रा बंग्रा सिफायबाय ट्राइबेलफ्रा दा उथे बिसोरखौ जों हाग्रानिफ्राय बोखारनो हालिया खिन्थु फार्दार जाहाथे एनक्रच जाया हाग्रायाव जाहाथे जा दं बेखौ दाना बेनि थाखाय फरेस्ट राइट्स एक्ट 2006 बानाय होदों जोंनि हम मिनिस्ट्रिया दा 2006 फरेस्ट राइट्स एक्ट बादिबा माने 13 डिसेम्बरनिफ्राय 2006नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बेखौ रावबो जेबो खालामनो हाया 2006नि 13 डिसेम्बर बेसिम जायफ्रा दंखायो बेखौ जेबो खालामनो हाया दा दिनै हाग्रायाव गोबां दं बर' फिसाफोर दा 13 डिसेम्बरसिम थानाय 2006सिम बेखौथ' जेबो खालामनो हाया दिनै बेखौनो होखारनो नागिरदों जोंना दिनै आरो बे जायगायावनो दिनै मा खालामदों सोरखौबा माने माबा मा होनो वाइल्ड लाइफआव हाब्बाय बिसोर गामिया मोनसे एफआरसि कमिटि गामिखौनो मोनसे गामिखौनो एफआरसि कमिटि मोनसे गामिखौनो नोंस्रा वाइल्ड लाइफआव हाब्बाय नोंसोर एनक्रचारजों होखारनांगौ होननानै दिनै सिगिस' खालामदों जायगा जायगा होखारदों आरो बे एफआरसि कमिटिया दिनै माने मोनसे मिटिं लिंनानै दिनै एडिसनेल जायनाखि डिसि बिनि आन्दाराव मिटिं लिंनानै बिसोरनो हा होनांगौ होननानै दिनै एलटमेन्टसो मोनसे प्रसेस खालामगासिनो दं खिन्थु जोंना दिनै फेरेंगाया बिसोरखौ होखारनांगौ होननानैसो दिनै बुंगासिनो दं दा बेफोर इलिगेल खामानि बियो दा जायनाखि फरेस्ट राइट्स एक्ट बे फरेस्ट राइट्स एक्टनि आन्दारजों खामानि मावनायखौ जों लुबैयो खिन्थु बे इलिगेल भाबै मानसि ओंखारलाबायनाय मानाय जों बेखौ लुबैया आरो बेसेबां माबा जादों बे खासा हाबनानै थानाय गभर्नमेन्ट लेन्डआव हाबनानै थानाय नन ट्राइबेलफोर बेखौ होखारनांगौ जों दाबि खालामो दा गावजों गाव होखारलायनाय बेखौ बन्द' खालामनानै गुबुनफ्रा जाय हाबनानै थाबाय बेखौ जोङो माने होखारनांगौ होननानै जों दाबि खालामो दा दिनै जोङो बुंनो लुबैयो दा दिनै फेरेंगा बसुमतारी जोंना EM बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट EM लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट EM दा दिनै बिथाङा दिनै एफा गोबाव माने अस्ट्र लाना न' खालामबोनाय मानसिया दिनै गावनि हा हुखौ मानो मालायनोसो होदों गावनि फिसाफोरखौ मानो हाग्रानिफ्राय खारदों जों दिनै बेखौ बिथांखौ सोंखारिनो लुबैयो आरो जों बुंबाय थादों दा दिनै गोबां बर' फिसा दिनै बिनि समावनो गाबगु खुगु जाबाय सोरबा न' बां सावजाबाय आलाय सिलाय जाबाय अबाव थानो अबाव मानो दा उथे दिनै जों रायजो राजाफोर खावलायनो लुबैयो रायजोफोर दिनै मानसिफ्रा जुदि गोरिब गुन्द्रा आलाय सिलाय खालामो माने जायोब्ला गोरिब गुन्द्राखौ जुदि अननाय भाबै होखारनाय जायोब्ला अननाय जायो फाब नाङो गोरिब गुन्द्राखौ जों सहाय होनांगौ गोरिब गुन्द्रानो जों थांनानै थानाय राहा खालामनो हानांगौ दा दिनै बे हाग्रा ओनसोलाव जेसेबां हाबनानै दं जायफ्रा थानो मोनो फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आन्दाराव जायफ्रा गोलैयो बिसोरनो हा हो थाबनो बिसोर सिगिस' खालामनाङा दिनै बिसोरबो माने सिगिस' खालामबाय थायो सिगिस'खौ सानफ्रामबो गिलुं गिलुं होखारजासि दानि बे रोखोम अबस्थायाव मानो दोनबाय थादों फालाय मानो माने मानसिखौ सुगै थांनानै थानो थाखाय मोनसे राहा खालामनो हायाखै दा दिनै ओंखायनो जों बुंदों रायजोफोर दा दिनै मोनसे टाइम फैबाय दिनै जायफ्रा आलाय सिलाय खालामो जायफ्रा सिगिस' खालामो जायफ्रा मानसिखौ माने होखारनानै
गाबगु खालामो दा बेफोरो गोरिब गुन्द्रानि साव नाङो अभिशाप नाङो दिनै फेरेंगा बसुमतारिनाव दिनै अभिशाप नांबाय रायजोफोर साव नांबाय बेनाव बे गोरिब गुन्द्राखौ होखारबाय थानायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि न' बां सावनायनि थाखाय दिनै अभिशाप जाबाय साव नांबाय दिनै बे जायगा गैया दिनै गावहा दिनै माने एमसिएलए दारायनि थाखाय दिनै बे सिदां गैया दिनै सम जों बिदिनो धरना होनानै जों बुंगासिनो दं स्पेसियेल केस जाबाय नैबे मजाबारि गामि चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली सार्कोलनि आन्दाराव मजाबारि गामि बे मजाबारि गामिया गासिबो बर' गामिनि गामिजोबमोन आरो बर' न'खरजोबमोन गासिबो सेस बे बर' मानसिफ्रा दिनै बे जायगायाव थानो हायाखिसै खारलांजोब्बाय दा बे खारदोंब्लाबो बे जायगायाव दिनै बिसोरनो बे हाखौ खाजोना होनानै थाबाय थायो दिनैसिम बिसोरनो खाजोना होयो आप टु डेट बिसोरनाव खाजोना रसिद दं गासिबो दा बे हायाव गुबुन हारिया दिनै अकुपाय खालामनानै लाबाय जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव थानो मोना थानायनि अधिकारिया नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि बिसोर अकुपाय खालामनानै लाबाय दा बेखौ होखारजोबनांगौ होननानै जों दाबि खालामगासिनो दं अलरेडि चिरां डिस्ट्रिक्टनि माने डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बेखौ बिसार खालामबाय बिसार खालामनानै बुंबाय जे बे हाया ट्राइबेलफोरनि बर'फोरनि दा बे हायाव गुबुनफ्रा दखल खालामनो हादों दा जिहेतु लेन्ड साबजेक्टआ बिटिसिआवसो बेखायनो बिटिसिआनो बेखौ डिसप'ज खालामना होनांगौ होननानै दिनै चिरां जिल्लानि माने मेजिस्ट्रेटआ एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बेखौ बिसार खालामनानै हरबाय बिटिसिआव दा बेखायनो बिटिसिआव जों बेखौ फेरेंगामाखौ नारसिनबाय थागासिनो दङ बुंगासिनो दङ थाबनो होखारदो खिन्थु दासिमबो होखाराखै बिथांमोना बुंबाय थायो जे जों दस्रायाव हा नायदों दस्रायाव जों दोनहैनो नागिरगासिनो दङ बुंबाय थायो खिन्थु दिनैसिमबो बिथांमोना दिनै बेखौ माने दस्रायाव दोनहैनायनि बाथ्राखौ जों बिसोर जेबो खालामाखै दा खिन्थु बेबो मोनसे नियमा रोखाखा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा हाबनो हादों बिसोर बेयाव आलासि नङा खिन्थु बिसोर बेयाव आलासि जानानै थाफैयाखै दिनै जोंनि हाखौसो सेनानै थाफैदों बिसोरो जोंनि हाखौ सेनानै बेयावनो आबाद मावदों बिसोरनो बेनिफ्राय बिसोर माने धोन सम्पति खामायदों खिन्थु जों मा जादों अघरि जानानै जों बाहेरायाव खारनो थादों जों बे हायाव जों दिनै खाजोना होगासिनो थादों दा गथिखे बिसोरखौ जों आलासि बादि जों बिसोरखौ बाहायनानै दस्रायाव हा नागिरना होनाय बे आयेनाव गैया बे रोखा रोखा माने आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट नैबे 1886 बे 1886आव जायफ्रा माने रुल्स दं बे रुल्सखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै 1947आव माने मोनसे आलादा रोखोम चेप्टार 10 आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट एस एमेन्डेड इन 1947 चेप्टार 10 खालामना होदों आरो बे चेप्टार 10 नि नियम बादियै माने जोंनि थाखाय आलादा मोनसे प्रभिजन आयेन ट्राइबेल बेल्टखौ माने रैखाथि होनायनि बेखौ खालामनाय जादों आरो बे हिसाबै बे आयेन हिसाबै बे खुनु माने मानसिफ्रानो बे बेल्टआव हाबनानै थानो मोना आरो सोरबा जुदि हाबना थादोंब्ला बे गोबाव जाबाय जोंहा बेयाव गोबाव जों बेयाव आवग्रिनानै हाखौ होननानै बुंदोंब्ला बे मोना बेखौ होखारनांगौ जानाय बे जायगायाव आयेनानो दङ दा गथिखे दिनै मजाबारियाव गोबाव मानसिफ्रा हाबनानै थाबाय बाय होननानै बुंब्लाबो बिसोर मोना आरो बिसोरखौ माने बे जायगायाव दोनना होखारनांगौ दा दिनै मानो होखाराखै दिनै बाथ्रा बे ओंखायनो जों दाबि खालामो बेखौ इमिडियेट होखारनांगौ आरो जिथु हाइकर्टनि अर्डार दंखायो होखारनानै बे हाखौ उद्धार खालामनानै आरो माने बर'फोरनो होफिननांगौ जों बेखौ दाबि खालामो ओमफ्राय लोगोसे दिनै मोनसे दिनै जेरै रायजोफोरखौ आलाय सिलाय खालामदों दिनै बे गावनाव बे आलाय सिलाया दिनै बेयाव फैगासिनो दं रायजोफोरा नुसिगोन दा बयबो दिनै नुसिगोन बे जे आलाय सिलाय जानानै फैगासिनो दं बेखौ नुगासिनो दङ आरो बेखौ दिनै जों नुसिगोन आरो बेनि खारना जाहैबाय बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिखौ जे होखारदों आलाय सिलाय खालामदों दा बिनि मोनसे अभिशाप हिसाबै दिनै बे आलाय सिलाय जागोन आरो बाथ्राया बेनो माने भगबत गीतायाव बुंदों जेब्ला नों अननाय मावो माने अनागारि खामानि मावो अयथासार मावो अब्ला खाल दुदा नोंनियावनो जन्म जायो होनना बुंदों दा बेनिखायनो दिनै अननाय खामानि मावनो थाखाय माने गाज्रि खामानि थाखाय अयथासार खालामनो थाखाय दिनै फेरेंगानि गोरबोआवनो दिनै खाल दुदा जन्म जाबाय दा गथिखे बेखौ फोजोबनो थाखाय दिनै खाल दुदा फैबाय दा बे जायगा गैया दिनै आलाय सिलाय जागोन बियो जोंनि रायजो राजा जेरै गाबगु जादों जोंनि रायजो राजा बिनि गाबगु जानायखौ जों रायजोफोरा नुसिगोन रायजोफोर जों मिनिनो मोनसिगोन खुसि मोनसिगोन फेरेंगाया जेब्लानाखि आलाय सिलाय जागोन अब्ला रायजोफ्रा बिनि दुखुनि समाव माने मिनिनो रंजानो दिनै समय मोनसिगोन दा रायजोफोर जाहाथे जोङो गावनि हाफोरखौ जों जाहाथे निरापत्ता होयो बेनि थाखाय जों बयखौबो खावलायो आरो बिटिसि सरकाराव जों बेखौनो प्रेसार होयो इमिडियेटलि नैबे जायनाखि हा होबाय ट्राइबेलनि हाखौ रनेन्द्र चन्द्र सरकारनो हा होबाय बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेनि थाखाय जों आरोबाव इमिडियेटलि बे बिटिसिआव जों थांनानै बेखौ कमप्लेन हैबावनाय जागोन आरो लोगोसे क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटि बेयावबो जों थांनानै कमप्लेन हैनाय जागोन गोजोन्थों रायजोफोर